खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिर नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोन लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि गोदानै खुलिनाय नेशनेल बर्ड अफ कम्पिउटार इडुकेसन सेन्टारखौ मासबाद जौमा फरायसालिनि मोखाङाव खुलिनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे NBC खौनो बेखेवगिरि आलासि महरै मासबाद दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि रिंगु बसुमतारी बिथांखौ हांख्रायनाय बादियै बेखेवनानै होफैदों। लोगोसे दख'रा आफादनिफ्राय जाय बिथांमोना बे NBC सेन्टाराव कम्पिउटारनि सोलोंथाइ लानो सानदों बिथांमोनखौ खौरां लानानै गावनि सोलोंथाइखौ लानो हागोन होननानै फोरमायथिदों। चिरां जिल्ला सिडनी सार्कोलनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारिया बाखनायथाव हाबा मावदों। सासे बिबायारि फाग्लिनो गांसे गुदुं ब्लेंकेट सि आरो जाग्रा बिस्कुट आरो दै होनानै मोनसे गोजोननाय लादों बिडिअ कुमुद नार्जारिया। बे बुहुमाव इसोरा सोरनि खाफालाव मा लिरना हरदों रावबो मिथिस'आ, जायखौ जों इसोरनि लिरनाय होननाल' गनायना लानो गोनां जायो। इसोरा बे बुहुमाव जायनो हरदोंथाय हरदों, दोन दौलत महर मोखां देहा मोदोम गासैखौबो हरदों, नाथाय जायनो हराखैथाय हराखै, ना दोन दौलत ना महर मोखां ना मोजां देहा जेखौबो हराखै, जायनि थाखाय सासे बिबायारि एबा दुखुथिया आइजोआबो बे एखे जेंनाजों भुगिनांना गावनि जिउनि थैनायजों जुजियै थांनानै दङ। नाथाय बिबायारि दुखुथिया मागिबायना जाग्रा जेबो गैजायै सासे सुबुंखौ लामायाव उन्दुना थानाय हालोदखौ नुनानै बिथां सिडनी सार्कोलनि बिडिअ कुमुद चन्द्र नार्जारिया सहायना थानो हायाखै। अननाय गोरबोजों दुखुथिया आइजोनो गोजांनायनिफ्राय रैखा मोननो गंसे गुदुं सि, जाग्रा आदार आरो दै होनानै मोनसे बाखनायथाव हाबा मावदों बिथां कुमुद नार्जारिया। बर' बिजोङाव फरायनानै APSC CCE आनजादाव उथ्रिसार जाना एसिस्टेन्ट अडिट अफिसार जानो हादों बिथां निजोरा बाग्लारिया। थारैनो नाजानाय थायोब्ला थांखिया गोजोरब्ला बिजोङा हेंथा जानो हाया होननानै बिथाङा बुंथिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव उदालगुरि टाउन साखाथिनि नलबारि गामिनि थागिबि मुस्रिमा निजोरा बाग्लारिया थांनाय बावैसो सिगां आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन कम्पिटिटिभ एग्जामाव उथ्रिसार जानो हानानै एसिस्टेन्ट अडिट अफिसार साख्रि मोननो हाबाय। उन्दै समनिफ्रायनो बर' बिजोङाव फरायनानै सासे मोजां फरायसा जाना सासे फोरोंगिरि साख्रि मावना गोजौ थाखोनि मासिनि आनजाद लिरनानै जाफुंसार जानो हानाया गावजों लोगोसे गामिनि रायजो राजा नखर आरो समाजाव मिथिजादों। लोगोसे बर' हारि बर' आइजोफोरनि गेजेराव दैखुन्थि जानो हादों। नेताजी सुभाष चन्द्र बसुनि 127थि जोनोम सान लोब्बायै गसाइगावआव हानजा सुरनाय हाबाफारि लादों होननानै मिथिना मोननाय जादों। दुलाराय आसाम बाङालि युब छात्र फेडारेसन, गसाइगाव जिल्ला कमिटि आरो गुबुन आनसलिक कमिटिनि बानजायनायाव नेताजी सुभाष चन्द्र बसुनि 127थि जोनोम सानखौ फालिदों होननानै मिथिना मोननाय जादों। थांनाय बाराव चिरां जिल्ला रुनिखाता रेन्जनि सिङाव थानाय उदालगुनि ओनसोलाव हांसो बान्दो गामियाव फरेस्ट बिफान आरो राइजोफोरनि गेजेराव देहायारि गाग्लोबनाय जाथाया सोमजिदोंमोन। सान्थिपुर पुलिस आउटपस्ट लांगोनायाव राइजोफोरजों पुलिस बिफाननि गेजेराव दुंहाव थासारि जानायखौ मिथिना मोननाय जादों। राइजोफोरा हमनानै दोननाय जितेन दैमारिखौ जेबो दाय गैया होननानै पुलिस बिफाननि खाथियाव हगारनांगौनि दाबि खालामनायखौ मिथिना मोननाय जादों। बेराफारसेथिं पुलिस बिफाना जितेन दैमारिखौ दाय साजायनानै गावसिनि आवथायाव लाखिनानै दोननायखौ मिथिना मोननाय जादों। लोगोसे जितेन दैमारिखौ बबे आउटपोस्ट एबा थानायाव दोननाय जादों बेखौबो पुलिस बिफाना रोखायै राइजोफोरनो फोरमायनानै होआखै होननानै मिथिना मोननाय जादों। मैयानिफ्राय क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव साननैनि हाबाफारिजों गौरां हारिमुवारि फोरबोआ खुंफुंजादों। नर्थ इस्ट जन कालचारेल सेन्टार, डिमापुर मिनिस्ट्रि अफ कालचार, गभार्नमेन्ट अफ इन्डियानि बानजायनायाव आरो BTRनि हारिमु बिफाननि मददजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबजों क'क्राझार सहरनि साखाथि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मैयानिफ्राय 23 आरो 24 जानुवारियाव खुंफुंजागासिनो दङ गौरां हारिमुवारि फोरबोआ। मैया क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टाराव गोथार बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै आरज गाबनाय हाबाफारि बानजायजादों। मैया फुंबिलियाव बाथौनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि टिकेन्द्र बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लादों BTCनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारि लोगोसे गुबुन बिबाननि बाथौ सिबियारिफोरा। आरोबाव मैयानि बे गोथार सानाव मागो दाननि नैथि मंगलबार मैयानि गोथार बाथौ सानाव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे न'नि बाथौसालियाव आफा बोराइ बाथौनि गुदियाव आरज गाबनायखौबो नुनो मोननाय जादों।
दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।